खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीव बसुमतारी आरो बे समाव नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों BTC सरकारनि बिग ब्रेकिं आपडेट। बे समाव नोंथांमोना मिथिगौदि हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननाय BTC सरकारा BTC नि गासैबो MCLA आरो EM एबा मावफुं सोद्रोमा बिथांमोननि जा बेथन बे बेथननिफ्राय 30% खम खालामना होसिगोन एबा 30% दरमानिफ्राय दाननाय जासिगोन BTC ओनसोलाव आरो बे दाननायनि गुबै जाहोनानो जाहैबाय आमेरिका, इजराइल आरो इराननि गेजेराव जाबायदि दावहानि थासारि बे थासारिनि थाखाय गोबां मुवा बेसादनि जेंनाजों हादोर नाङैनो मोगा-मोगि जानो गोनां जादों। गोबां मुवा बेसादनि बेसेना बांनो हमदों। बेखौ नोजोर होनानै जा हादोरनि खैफोदखौ नोजोर होनानै BTC सरकारा जे सरकारखौ मदद होनो थाखाय बा हादोरनि जा जेंना बे जेंनाखौ सुस्रांनानै होनायाव मदद होनो थाखाय BTC सरकारा एबा हाग्रामा महिलारि बिथाङा बे थांखिखौ लानाय जादों जे बेथनखौल' 30% दानगोन बे नङा। बे समाव गोदान आपडेट जे हाग्रामा महिलारि बिथाङा मेलनि गेजेरजों एबा मिटिंनि गेजेरजों बेथननिफ्राय 30% दाननायजों लोगोसे जा MCLA EM फोरा एबा मावफुं सोद्रोमाफोरा जा TADA नि एक्सट्रा रां मोनो एबा मदद मोनो बे TADA खौबो दानना होनाय जागोन होननानै रोखा एबा स्पष्ट बाथ्रा बुंदों BTC नि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा। बे समाव फिन फोरमायबावदि BTC नि EM MCLA फोरनि बेथनल' नङा बेथनखौल' दानगोन बे नङादि बिथांमोननि जा TADA बे TADA खौबो कमप्लिटलि दानगोन होननानै बे समाव बाथ्रा बुंदों BTC नि চিফ হাগ্রামা মহিলারি বিথাঙা। এইটো আমাৰ কাউন্সিল ডিসিশন MCLA EM সবে নিজৰ স্যালারিটো 30% কমাই লৈছে। কাৰণটো হ'ল সবে জানে আজি গোটেই দুনিয়া বা গোটেই ভাৰতবৰ্ষ বা গোটেই অসমৰ যেটো ইকোনমি ডেইলি কি অৱস্থাত আহি আছে। আপুনি ইয়াত যদি বেতনটো কমাই ল'ব পাৰে তেতিয়াহ'লে চৰকাৰৰ কাৰণে বেছি কাম কৰিবলৈ সুবিধা হ'ব। আপুনি নিজৰ স্যালাৰিটো কমাই লোৱা মানে চৰকাৰক সহায় কৰা কাম কৰিবলৈ। এইটোৱে অকল স্যালাৰি নহয় TADA এইটো 30% কমাই দিছোঁ। ট্ৰেভেলিং এলাউন্স আৰু ডেইলি এলাউন্স TADA